साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे MDB कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो। नै आसोलफोर जानुवारिनि खाना जानो गोसो दंना गैयाब्रा नोंसोरलाय एबारलाय? मा जायालै जानांगौ जानाया देरसिनखा जेब्लायबो जोंलाय बोसोरफ्रोमबो जाबाय थाखायो माथो एबारथ' गारखाया जाखानांगौ। नै खोनासं होनबा नोंहाथ' हिनजाव दंलै हिनजावजों रायजाबा हले जोंनि दाय गैया हले फैसाखौ एसे बुरजा बुरजा खांनांगोनलै जानाय नङा मिथिबाय। आरो जाथारनो गोसो दंबा फैसाखौ एसे बुरजा होनांगोन जाय फैसा एसे खम होयो मोनजाखाया गेट आउटखा मिथिखा। बिदि नङाब्रा होगोनब्रा आंबो खाना जानो बारसिख्लाफोरखौ खबर होदो ना मा होनो? ओइ जाम्बा नारखो नोंहाथ' हिनजाव दंखायोलै आरो मा सिख्लाफोर नागिरबावदों नोंलाय? बारा फां फुङाव सोलों नालाय जोंजों मिथिखा लाफा जानाय नङा बाराबा खाना जानायाव लाफानाय नङा जों मिथिखा। मा असदा बुङोब्रा नोंसोरलाय खाना जानायावल'सो लोगो नागिरदों दा आङो मानसि बुरजाबासो हिट जायोब्रा मा बुजिया नोंसोरलाय? नै नारखो मिथिखा नोंथ' हाबा जाखाबाय आरो सिख्लाफोरजों बारजाब बारजाब मोसाबानांगौबा गवा नों बेथा हिनजावनो खिथाना होखागोन माया खिथाय। हाय बिदि नङाब्रा मा नोंसोरना जायालै लोगोआनो। ओइ बारा सिख्लाफोरजों बारजाब बारजाब मोसाफानानै नङाबा हिनजावनि खिथाना जागोन जों मिथिखा। हिनजावाबो जा रांखिंखा बिना होजागोन बे खम मोनाखै बे साला। हाट नंखायबो नङालै आंनाबो हिनजाव जा रांखिनिलै सयथिबो जा रांखिनि हिनजावखौ मोनबोखाबाय आं मिथिगोना जारलासो जाबायलै दाथ' गोदानथ' सोलायफिननो हाला खम जारला जासिगोन आङो। दासो मोनदो साला सुवाद दालाय माबायदि मोनद' हा बुंखादोंमोन ना जों सिगाङावनो जानला मेला हिनजाव लाबोनाङा होनना बिदिनो गाब्र'यो साला खगावनि हिनजावखौ लाना फैनोसै उनावहाय गाब्र'फैनोसै साला बिदिनो गाब्र'यो नोंसोर बायदि मानसिया साला बुजायनायखौ लायाना नोंसोरो। हाय बेबो मोनसे घटनालै होमबालाय माथो रावबो सिख्लाफ्रालाय गोसोथोआब्रा रावबो सिख्लाफ्राबो गोसोथोआ नालाय बेखायनो हिनजावनि खगानो बारा जाबाय बारा जानायावनो ह लाबोफ्लांनानै गाब्र'फैमारबायसो। हाय जारलालै सयथिबो मा खालामनांगौ दालाय उपाय गैया रखरा। नै फिसौफोर नै आबौसो माथो खबरब्रा? नै सेंग्राफोर हनै जोंनि फोथाराव माबा एलियन नामा फैदोंनो नायलै माबायदि एलियन थांलाय। हाय नंगौ नङा जाखोब्रा या गिलु बालुनो। हाट आबौ नोंमारगौ नामाब्रा? हा माबायदि एलियन फैदोलै नंगौलै सेंग्राफोर थां दानो थां। हाट थौ थांना फैनि माबायदि एलियनलै बेलाय थौलाय नायना फैनि। थौलाय हाट बेनो नामाब्रा एलियनालाय ए माथो बोरैबासोलाय बेनो नङामोन होनबा जों अखाफोराव लोगो मोनलायनाया? जानोलै नारखो नोंथां बेनो मोनदांना जों अखाफोराव लोगो मोनलायनाया? बेनो नङामोन माथो बेनोमोनब्रा जोंखौ जानो नागिरलायनाया। नाय एलियन नों अबेनिफ्राय फैदोब्रा खोन्थालाय? आं गुबुन रायजोनिफ्रायसो फैदों नोंसोरनि जायगायाव बेरायनो होननानै। बा जोंनि जायगायावबो बेरायनो फैलायदो नोंसोरो? हाट मा जोंनि जायगायावबो फैलायदोब्रा हाट हमना लाखिनांगौलै सालाखौ। हाट जाम्बा हमना लाखिनो हाया बेखौ जाम्बालाय। ओमफ्राय बर' रोंलायबावगौसो नामाब्रा एलियनालाय? हाट जाम्बालाय रोंगौबो जानो हागौलै गेरेन्टि गैया। हाबाब मा अबेनि एलियन फैलाबायखोब्रा गोदाव सोरावलाय? आं नोंसोरनि बुहुमाव नायगिदिंनो होनना बेरायनो होनना फैदों नोंसोरबो जोंनि जायगायाव थांनोबा थांनो हागोन। ए बिसिनि जायगायाव थांनाय माने लावनायसोलै। नङा जोंनि जायगायावबो नोंसोर बेरायनो हागोन थिग बेबायदिनो आंबो नोंसोरनि जायगायाव बेरायनो होननानै फैदों मानोना नोंसोरनि जायगायाव जोंनि एलियनफोराबो सिगां फैदोंमोन आरो फैनानै बेरायना थांदोंमोन आरो बै समाव गोबां एलियनफोर फैदोंमोन नाथाय बैसोरनि गेजेराव सोरबा थांफिननो हायाखै। बैफोर एलियना नोंसोरनि बुहुमाव बबेबा जायगायाव दंबो जानो हागौ बेखौ जों नायगिदिंनो होनना फैदों। हाट नंगौ नङा जाखोब्रा बेसेबां मायथाइयाव फैदोंमोनब्रा जोंलाय माथो नुवाखै? हाट जाम्बालाय जानो हागौ नों बै समाव जोनोमानो जायाखैमोन बेनिखायनो नुवाखै। आदसा एलियन ओमफ्राय नों माला थांफिनगोन?
आं बे थालांनाय एलियनफोरखौ मोनाबा थांफिनाबो जानो हागौ। बेखौ जों नायबिजिरगोन आरो नायगिदिंना नागिरगोन। बेनि उनावसो थांगोन। हाट एलियनफोरनि जायगायाव खेबसेसो बेरायनो थांनांबाय खोमालै। नाय एलियन, नोंसोरनि जायगायाव जोंखौ बेरायनो लांबावदोब्रा खेबसे। थांनो हागोन, नाथाय जोंनि एलियन गोमानायखौ जों मोनफिनोब्ला नोंथांमोनखौबो बेरायनो लांनाय जागोन। हाट नंगौ नामाब्रा? हाट खेबसे थांफानांगोनलै एलियनफोरजों बेरायनो। ना मा होनो आसोलफोर? थांनानै सिगांनि बायदि फासायना थाहैनों जाम्बालाय। हाय हाबा जाखाबाय, टेनसन गैया। सिगां हाबा जायाखैमोन नालाय जोबोद गिदोंमोन आं। दा हाबा जाखाबाय, टेनसन गैया। गोसोबा थांगोन आंनानै बाराबा। सिख्लाफोर नुगोन होननासो थांदोंमोन बे जाम्बाया अखाफोराव। हाट बारा जावनाङाब्रा।